खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनाय सोलोंनायखौ नोंथांमोनखौ गासैखौबो सोलोंना बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों जोंहा बे आसामनि डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनिफ्राय फैनाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि एग्जाम जागोननि थाखाय आङो दिनै आसामनि जेनेरेल नलेजनि माखासे गोनांथार एमसिकिउफोरखौ लाना फैनाय जादों दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आं गिबियाव नोंथांमोननिसिम गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो माखासे गोनांथार एमसिकिउफोरखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनलांबाय थानो हायो दानिया नोंथांमोना गासिबो नायलांदो दिनैनि आसामनि जेनेरेल नलेजनि माखासे गोनांथार एमसिकिउफोरखौ जोंहा सेथि सोंथियाव मा होनदों नै 1852 मायथाइनि उनाव राजा कन्दफिसरखौ बबे जायगायाव थानो गनायथि होनाय जादोंमोन होननानै जोंहा सेथि सोंथियाव सोंदों दा बे कुइसनखौ नोंथांमोना इंराजियावबो नायनो हागोन किं कन्दफिसर वाज एलाउड टु सेटल इन व्हिच प्लेस आफ्टर द 1857 रिभल्ट दा जोंहा बेनि कारेक्ट एन्सार जाहैबाय गुवाहाटी अप्शन नाम्बार डी गुवाहाटीयाव किं कन्दफिसर एबा राजा कन्दफिसरखौ थानो थाखाय गनायथि होनाय जादोंमोन दै अप्शन नाम्बार डी गुवाहाटीया जोंहा कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा नेक्स्ट सोंथियाव मा होनदों नै In how many parts the British divided Assam for the provision of administration? दा बेखौ नोंथांमोना बर'आव नायबानो जाबाय इंराजिफोरा एबा इंराजफोरा खुंथायनि राहानि थाखाय आसामखौ बेसेबां बाहागोआव बोखावदोंमोन होननानै जोंहा सोंथियाव सोंदों दा बेखौ नोंथांमोना गोबाङानो मिथिजानांगौ बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय मोननै बाहागोआव ब्रिटिशआ बोखावदोंमोन आसामखौ दै अप्शन नाम्बार ए आ जोंहा कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा नेक्स्ट सोंथियाव मा होनदों नै Who was on duty in Lower Assam under British administration in Assam होननानै बुंदों आसामाव ब्रिटिश खुंथायनि सिङाव गाहाय आसामाव सोर डिउटियाव दंमोन होननानै जोंहा सोंथियाव सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा अप्शन नाम्बार बी डेभिड स्कट बिथाङा जोंहा लवार आसामाव डिउटियाव दंमोन दै ब्रिटिश एडमिनिस्ट्रेटरनि समाव आसामाव बेखौ मिथिना लाबानो जाबाय अप्शन नाम्बार बी डेभिड स्कट बिथाङा लवार आसामाव डिउटियाव दंमोन दै दानिया फैदो जोंहा 4 नाम्बार सोंथियाव जोंहा मा होनदों नै For how many days Captain Wells stayed in Assam होननानै सोंथियाव सोंदों केप्टेन वेल्सआ आसामाव बेसेबां सान थादोंमोन होननानै जोंहा सोंथियाव सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा केप्टेन वेल्सआ आसामाव 17 मान्थ्स माने 17 मान्थ्स बिथाङा थादोंमोन दै अप्शन नाम्बार सी आ जोंहा कारेक्ट एन्सार नेक्स्ट सोंथियावबो जोंहा मा होनदों नै कनकलता बरुवा was killed while she was trying to host a tricolor in which police station दा बेहाय जोंहा सोंथियाव सोंदों आरो कनकलता बरुवाया बुथार जादोंमोननो माब्ला बिथाङा माने कनकलता बरुवा ट्राइकालार जोंनि बे भारतनि फिरफिलाखौ पुलिस स्टेशनाव बिथाङा हस्ट खालामनो नागिरनायाव बुथार जादोंमोन दा बबे पुलिस स्टेशनाव बिथाङा फिरफिलाखौ हस्ट खालामनो नागिरनायाव बुथार जादोंमोन बेखौ जोंहा पुलिस स्टेशननि नामखौ जोंहा बेहाय सोंथियाव सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा अप्शन नाम्बार ए गहपुराव दै दा नोंथांमोना बे बर'आव कुइसनखौ नायोबा नोंथांमोना एसे गुलाय गुजाय मोननो हागोन ट्रेन्सलेट खालामनाया एसे मिस्टेक जादों दै आं अनलाइनसो बेखौ ट्रेन्सलेट खालामदोंमोन दा बेहाय जोंहा मिस्टेक जादों आं दा बेखौ नोंथांमोननि थाखाय बिनिखायनो माने एसे खोन्थाहरबाय आरो कुइसनखौ बर' नोंथांमोननि थाखाय आं एसे बुजिनानै खोन्थाहरनाय जाबाय दानिया फैदो जोंहा नेक्स्ट सोंथियाव जोंहा मा होनदों नै 6 नाम्बाराव Who was on the only Assamese to take part in the historic round table conference as a representative of India दा बेहाय जोंहा 2 नाम्बार सोंथियाव सोंदों भारतनि थान्दै महरै जारिमिनारि राउन्ड टेबोल जथुम्मायाव बाहागो लानाय सासेल' असमिया सोरमोन होननानै जोंहा 2 नाम्बार सोंथियाव सोंदों दा जोंहा 2 नाम्बारनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार ए चन्द्रधर बरुवा अप्शन नाम्बार ए आ जोंहा कारेक्ट एन्सार दै दानिया फैदो जोंहा 7 नाम्बार सोंथियाव मा होनदों नै Who was the only Assamese to take part in the historic Dundee March? जारिमिनारि दान्डी मार्चआव बाहागो लानाय सासेल' असमिया सोरमोन होननानै जोंहा सोंथियाव सोंदों 7 नाम्बारनिया दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा अप्शन नाम्बार बी लीलाधर बरुवा बिथाङाल'मोन दै आसामिस बिथाङा माने सासेल' आसामिसमोन जाय माने दान्डी मार्चआव बाहागो लादोंमोन अप्शन नाम्बार बी लीलाधर बरुवाया जोंहा कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा 8 नाम्बार सोंथियाव मा होनदों नै When did Assam Pradesh Congress Committee from आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया माब्ला दाजादोंमोन होननानै जोंहा सोंथियाव सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा अप्शन नाम्बार डी 1921 आव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिखौ बानायदोंमोन एबा फर्म खालामदोंमोन दा बेहाय नोंथांमोननि थाखाय मोनसे कुइसन ओरैबो जायो महात्मा गान्धी बिथाङाबो जोंहा 1921 मायथाइयावसो आसामाव फैजेनदोंमोन दै बेखौ मिथिना लाबानो जाबाय आरो आसामाव महात्मा गान्धी बिथाङा बेसेबां मायथाइयाव फैनायमोन बेखौ गोसोआव लानांगोन दे नोंथांमोना 1921 मायथाइयाव बिथाङा फार्स्ट फैजेनदोंमोन बिनिफ्राय सेकेन्ड टाइम बेसेबां मायथाइयाव फैनाय थार्ड टाइम बिथाङा बेसेबां मायथाइयाव फैनाय बेखौ नोंथांमोना गोसोआव लाजोबबानो जाबाय
नोंथांमोना मिथिखायो जानांगौ दानिया फैदो जोंहा 9 नाम्बार सोंथियाव मा होनदों Who led the famous 1857 revolt against British in Assam आसामाव इंराजफोरनि बेरेखायै मुंदांखा 1857 नि बेग्रायनायखौ सोर दैदेनदोंमोन होननानै जोंहा 9 नाम्बार सोंथियाव सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय जोंहा ऑप्शन नम्बर सी मनिराम दिवान एन्ड पियली बरुवा ऑप्शन नम्बर सी आ जोंहा कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा नेक्स्ट सोंथियाव मा होनदों Who led the first notable revolt against British in Assam आसामाव इंराजफोरनि बेरेखायै मख'जाथाव बेग्रायनायखौ सोर दैदेनदोंमोन होननानै जोंहा सोंथियाव सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय जोंहा 10 नाम्बारनि जोंहा कारेक्ट एन्सार जाहैबाय ऑप्शन नम्बर सी गमादार कनवारबो होननानै बेखौ बुंनो हायो दे गमादार कनवार नोंथांमोना जेरै बुङा जेनेबा गमादार कनवारबाबो जागोन गमादार कनवारबाबो जागोन ऑप्शन नम्बर सी आ जोंहा कारेक्ट एन्सार दे Who led the first notable revolt against British in Assam बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय जोंहा गमादार कनवार एबा गमदार कनवार ऑप्शन नम्बर सी आ कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा 11 नाम्बार सोंथियाव मा होनदों Who was known as Bikram Aditya of Kamrup सोरखौ कामरुपनि बिक्रम आदित्य मुङै मिथिनाय जायोमोन होननानै जोंहा 11 नाम्बार सोंथियाव सोंदों आं बे कुइसनखौथ' नोंथांमोननि थाखाय सिगाङाव लाबोखांबायमोन नोंथांमोना गोसोआव दंना गैया बेखौथ' मिथिला दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय जोंहा ऑप्शन नम्बर सी नारायण ऑप्शन नम्बर सी आ कारेक्ट एन्सार दै जायफोर नोंथांमोना जेनेबा सिगाङाव फरायखांनाय नोंथांमोननि थाखाय बे रिभिजन जाहैबाय आरो गोसोआव दंना गैया नोंथांमोननि सायावसो जासिगोन बियो दानिया फैसिगोन जोंहा 12 नाम्बार सोंथियाव मा होनदों The Polaguri uprising of the Polaguri area in the Nagaon district took place in the year नगाव जिल्लानि पलागुरि ओनसोलनि पलागुरि बिग्रायखांनाया बबे बोसोराव जादोंमोन होननानै जोंहा 12 नाम्बार सोंथियाव सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय जोंहा ऑप्शन नम्बर सी 1861 मायथाइयाव जोंहा बे जाथाया जादोंमोन दै बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दानिया फैदो जोंहा 13 नाम्बार सोंथियाव मा होनदों How many गसास are there in the नाम गसा एबा नामा गसा नाम गसाया बेसेबां गसाफोर दङ होननानै जोंहा सोंथियाव सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय 1000 जोंहा गसायाव नाम गसा एबा नाम गसा दङ दै जोंहा ऑप्शन नम्बर बी आ कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा 14 नाम्बार सोंथियाव मा होनदों Which one of these Sattradhikar played an essential role in India's freedom and social reform movement होननानै जोंहा सोंथियाव सोंदों बेफोरनि गेजेराव बबे सत्राधिकारा भारतनि उदांस्रि आरो समाजारि फोसाबनाय जांख्रिखांनायाव गोनांथार बिफाव लादोंमोन होननानै जोंहा ऑप्शन 14 नाम्बार सोंथियाव सोंदों दा जोंहा 14 नाम्बार सोंथिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय उन्नतिया सत्राधिकार ऑप्शन नम्बर ए आ जोंहा कारेक्ट एन्सार दै दानिया फैदो जोंहा 15 नाम्बार सोंथियाव मा होनदों दा आहम किं शिवा सिंहा डिक्लेयार हिज चिफ क्वीन as बार राजा हु वाज शी दा बेहाय जोंहा बर' नायबानो जाबाय आहम राजा शिव सिंहा गावनि गाहाय रानिखौ बर राजा होनना फोसावदोंमोन बिथाङा सोरमोन होननानै दा जोंहा सोंथियाव सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय ऑप्शन नम्बर ए फुलेश्वरी ऑप्शन नम्बर जोंहा कारेक्ट एन्सार ऑप्शन नम्बर ए आ कारेक्ट एन्सार दै दानिया फैदो जोंहा 16 नाम्बार सोंथियाव मा होनदों दा महामौर्य रिबिलियन इज रिलेटेड टु व्हिच अफ द फलोइं महामौर्य बिग्रायखांनाया गाहायाव होनाय बबेजों सोमोन्दो दं होननानै जोंहा 16 नाम्बार सोंथियाव सोंदों दा 16 नाम्बार सोंथिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय जोंहा कनफ्लिक्ट बिटुइन आहम्स एन्ड मरान्स ऑप्शन नम्बर ए आ जोंहा कारेक्ट एन्सार दै 16 नाम्बारनिया दानिया फैदो जोंहा 17 नाम्बार सोंथियाव मा होनदों व्हिच अफ द पर्सनालिटी was better known as an economist and social reformer during the Ahom rule होननानै जोंहा 19 नाम्बार सोंथियाव सोंदों दा जोंहा बे 19 नाम्बारनि कारेक्ट एन्सार जाहैबाय ऑप्शन नम्बर बी ममय तामुली बरबरुवा ऑप्शन नम्बर बी आ जोंहा कारेक्ट एन्सार दै दानिया फैदो जोंहा 18 नाम्बाराव मा होनदों The Ahom kingdom originated in which period of history आहम साम्रायजोनि जोनोम जारिमिननि बबे समाव जादोंमोन माने बिथांमोननि आहम किंडमा बबे हिस्टोरिनि जारिमिननि बबे पिरियडआव बेखौ बेहाय जोंहा बुंदों आरो दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय जोंहा 18 नाम्बारनिया ऑप्शन नम्बर ए मिडिएबल पिरियड बेखौ गोसोआव लाबोनो जाबाय ऑप्शन नम्बर ए आ जोंहा 18 नाम्बारना कारेक्ट एन्सार दै नेक्स्ट जोंहा 19 नाम्बार सोंथियाव मा होनदों during whose reign Kosari kingdom was entirely captured by Ahoms सोरनि खुंथायनि समाव कसारि रायजोआ आहमफोरजों आबुङै लाजादोंमोन होननानै जोंहा 19 नाम्बार सोंथियाव सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय जोंहा ऑप्शन नम्बर डी रुद्र सिंहनि खुंथाय समाव आहमफोरा कसारि किंडमखौ पुरै माने आबुङै लाजोबदोंमोन आरो बिथांमोना कसारि किंडमखौ बेखौ गोसोआव लाबोनो जाबाय दानिया फैदो जोंहा दिनैनि जोबथा सोंथियाव मा होनदों इन संस्कृत इनस्क्रिप्शन द नेम अफ नारायण इज मेनशन as दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय मालादेवा ऑप्शन नम्बर सी आ जोंहा कारेक्ट एन्सार दै बेखौ गोसोआव लाबोनो जाबाय बे जोंहा कुइसना सिगाङावबो फैखांबाय जोंहा माने
नोंथांमोनाथ' मिन्थिखागोन जायफोर नोंथांमोना सिगाङाव आसाम पुलिसनि एग्जामखौ होखांबायबा सिगाङाव नोंथांमोना ग्रेड 3 ग्रेड 4नि एग्जामखौ होखांबायबा नोंथांमोना मिन्थिगोन जोंहा माने जायफोर एग्जामाव फैखांनाय बेफोरनो माने बार फैबाय थायो आरो आसामनि बे जेनेरेल नलेजनि कुइसनफोरा दा बिनिखायनो नोंथांमोना माने जायफोर सिगाङाव फरायखांनाय गोसोआव दंबाबो बेफोरखौ नोंथांमोना रिभिजन खालामबाय थाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना कनफिउजन जाया एग्जामाव जुदि कुइसना फैयोबा दा दिनैनि थाखाय बेखिनियानोमोन नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम आरो नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों